जागोना जायाखैलाय ओंखारनाया रहाय मा दसेखौ नेनायानो मा मा एफागोबावब्रा ओंखारनायालाय रावबो गैयैयाव नेबाय थागोन आं टेलिफन खालाम बेलासे समनि 4 बाजियाव रावबो थाया टेलिफन खालाम नों नेबाय थागोन रोदे आं दि गोसोखाङो आं खनफ्रामबो लोगो मोनब्ला हामगौ सानो आं नागारफ्रामबो आँखों को उसी का इंतजार है उन्हीं की आंनि बेलामायाव सायखङा गोग्लैयो आलारि जानानै सोरां खालामो सिमांनि इलावगि नोंना साहा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन गुन्दै र' ना रुवाथिसो सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन